थाइगिर फिथाइया जों बयजोंबो मिथिजानाय जानायनि थाखाय जाथोसे मोजां फिथाइ। थाइगिर फिथाइखौ गोबां आलादा आलादा जाग्रा आदारफोर बानायनानैबो जानो हायो, जेरै खाजि, आसार, ओंख्रि बायदि बायदि आरो गोथाङैबो जानो हायो। बे फिथाइयाव देहानि थाखाय गोबां मोजां भिटामिनफोरा आबुं मोननाय जायो। फेनल, टेनिन, एलकेलाइट, भिटामिन ए, भिटामिन बी, भिटामिन सी, आयरन, केलसियाम, पटासियाम, एमिन एसिड, केटिन बायदि मोननाय जायो। थाइगिर फिथाइयाव मानसिनि जायखिजाया बेरामनि नारसिनथायनिफ्राय रैखाथि होनो हानायनि गुन दं। भिटामिन ए जों लोगोसे केरटिन एन्टिअक्सिडेन्ट थानाया मेगननि नुथाय गोहोखौ मोजां खालामो। थाइगिर फिथाइयाव जर'खायै पटासियाम थानायखाय देहानि हार्ट प्रब्लेम, हाइ ब्लाड प्रेसार आरो हार्ट बिटखौ दबथायो एबा थाजिम खालामनानै लाखियो। थैनि बिबांखौ बारायहोनाय, देहायाव सोमजिनाय मेजेमखौ खम खालामनाय, देहानि गगा मोननाय, गुजुनाय, गारमा सानायफोरखौ थाइगिर फिथाइया दबथायनो हायो। थाइगिर फिथाइखौ जर'खायै फागुन आरो सैत्र दानाव जोंनि समाजाव बांसिनै जानाय जायो। डायबेटिस गोनांफोरा थाइगिर फिथाइ जाबाय थायोब्ला बे बेरामनिफ्राय गाहामैनो उदांबो जानो हायो। बेबायदिनो थाइगिर फिथाइया सुबुंनि देहानि थाखाय गोबां गुन गोनां खामानियाव गोनां फिथाइ। थाइगिर फिथाइयाव मानसिनि जायखिजाया बेरामनि नारसिनथायनिफ्राय रैखाथि होनो हानायनि गुन दं। भिटामिन ए जों लोगोसे केरटिन एन्टिअक्सिडेन्ट थानाया मेगननि नुथाय गोहोखौ मोजां खालामो। थाइगिर फिथाइयाव जर'खायै पटासियाम थानायखाय देहानि हार्ट प्रब्लेम, हाइ ब्लाड प्रेसार आरो हार्ट बिटखौ दबथायो एबा थाजिम खालामनानै लाखियो। थैनि बिबांखौ बारायहोनाय, देहायाव सोमजिनाय मेजेमखौ खम खालामनाय, देहानि गगा मोननाय, गुजुनाय, गारमा सानायफोरखौ थाइगिर फिथाइया दबथायनो हायो। थाइगिर फिथाइखौ जर'खायै फागुन आरो सैत्र दानाव जोंनि समाजाव बांसिनै जानाय जायो। डायबेटिस गोनांफोरा थाइगिर फिथाइ जाबाय थायोब्ला बे बेरामनिफ्राय गाहामैनो उदांबो जानो हायो। बेबायदिनो थाइगिर फिथाइया सुबुंनि देहानि थाखाय गोबां गुन गोनां खामानियाव गोनां फिथाइ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360